फाग्लि फाग्लि हे खमला बुंफ्लांसै आं नोंनिसो खोथा। हे लोगोफोर, दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेब आरोबाव बरायहरनाय थाबावबाय। स' लोगोफोर, नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। थ' लोगोफोर, आं दिनैहाय माखासे समनि आगोलावसो आं आपडेट खालामना फोरमायनाय मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहायनो आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, जोंहा बे गोदानै रिलिज जानानै थांनाय अफिसियेल मोनसे मिउजिक भिडिअनिनो टाइटेलानो जाहैदों फाग्लि फाग्लि दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, जों बे मिउजिक भिडिअहायनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बर'नि मुंदांखा फावखुंग्रि हेलिना दैमारि बिथांजों लोगोसे देबजित दैमारि बिथांखौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, जोंहा बे गोदानै रिलिज जानानै थांनाय फाग्लि फाग्लि अफिसियेल मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों लेसान रामि बिथाङा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, जों बे अफिसियेल मोनसे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन प्रियमा दैमारि अफिसियेल इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय दे। स' नोंथांमोना जायफोरा दासिमबो जुदि नायहैयाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बिथांनि चेनेलाव थांनानै नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर, आंबो बे भिडिअनि गेजेरजोंहाय डिसक्रिपसनाव नोंथांमोननि गेजेराव लिंकखौ लानानै फैदों दे। स' नोंथांमोना बे लिंकजोंबो नायहैनो हागोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, जोंहा बे फाग्लि फाग्लि अफिसियेल मोनसे मिउजिक भिडिअनिनो देंखोखौ होदों प्रियमा दैमारि बिथाङा दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर, सोरबाफोर जुदि दासिमबो भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो प्रियमा दैमारि अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोना नायनानै लाहैदो दे लोगोफोर।